सिख्लाफोरा बारा मोजां नङालै मानसिफोरखौ थगायोसो मानो थगायलाबायोसो सिख्लाफोरा मानो गाज्रि सिख्लाफोरालाय मानसिखौनो थगायलाबायखायो नालाय ओंखायनोथ' गाज्रि ए आदा नोंखौ लायनाङा ट्रेक्टर ड्राइभारखौ जोंनो लायनांगौ साइकेल ड्राइभार प्यारी समझ गई न' लिरनाया स्टार्ट जाबाय बिथाङा मालिकआ लिरगासिनो आरो बैसां सायावसो गाखोलायनांगौ नै दाख्लै खनसे लिरखांबाय आरोना आंखौ लिरनो लेंदोंमोन ओमफ्राय कलेजाव थांना सोलाबासो लिरगासिनो नै लिरग्रोथोंलाय फेरसे मालिकआ इमान गोजौ गजब बेइज्जती है न' लिरगोन ना लिरा मा आयु नोंबो बाख्रि लिरनो रोंगौ ओमफ्राय बाहेरावनो ओंखारहोजोबबाय बाहेरावनो ओंखारहोजोबबाय नोंना बे गन्थङा मा जाखोयो मानो दोलाबखो माबा सिजौ गोलैनाय माबा नांदों आथा ए नों दुस्थ'थ' दुस्थ' नंगौना नङा खोन्थालायगासिनो नंगौ दुस्थ' नंगौ नङा नोंगौ होनानै मानो बेलाय नङा ओरैनोसो थगायदों नामा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मनि बर' चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जाबाय गोबावनि उनावहाय दिनै ब्लग भिडिअ लानानै फैदों आरोना नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना नै गाइस आंनाव मोखाङा आं जेबो क्रिमखौनो फोनखाया आरोना ओमफ्राय साइज गोसोम जाजोब्बाय दागो जाजोब्बाय मानि थाखाय जादों मिथिया आङो थान्दा बोथोराव आङो बर' प्लास बा माबा मोनसेल' फोनो ओमफ्राय गरम बोथोराव थावसो फोनो आरोना आङो ओमफ्राय बेनो बिदि जाजोब्बाय जेबो क्रिमखौनो फोना ओंखायनो एबार रागा जोंनानै क्रिम फोनदों आङो एल'भेरानि मा जायो मिथिया नै गोसोम दागो जाजोब्बाय आरोना सबाइ बिमा बायदिनो सबाइ बिमायाथ' आंनाव अयथासार दंखायो सिगांनिफ्रायनो नै फोरै होमबाबो मानि थाखाय फार्स्टआव माबा जायो गोसोम जाजोबो लिरनायनि अबस्थाया दे ओंखार दे ना नोंनो ओंखारलांलाय फाग्लिया इमान सिमाव लांदों लासै दे लासै ड्रनजोंलानो गोरै फिदिंना होलाय मबाइलखौ मादैखौ मादै गारबायसो नोङो गिदिंबाय थादो बे फारसेल'सै आरोना बाहेरायाव ओमफ्राय न' सिङावहाय दंबावो न' सिङाव जाबाय
बिनिफ्राय गोलैनांगौबा थैखागोन आरो ना मानसियानो जा गोजौखानो मायाव गाखोदों जोङो थखथा खानानै होदों आरो ना बिसना फादारा ट्रेक्टर हा रोगागासिनो आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखै गाइस आं मिथिला ओइ मादै सिङाव दंबा माबागोनलाय गोलैहैगोन हाब्रुआ खुगा सिरा थाबाथाय खर' हाबैखौसो आरो हदाया हे भगबान ट्रेक्टरा नै इमान हाद्रिखा आरो जोंहा न'आव गुफुर जाहैजोबखायो बे ट्रेक्टर मालिकफोरखौ रागाजोंनो ओंखारथिगारो आङो आइया ओंखाम जागासिनो गाइसमोन जों ट्रेक्टर ड्राइभारखौ माब्लाबाबो लाखाया ट्रेक्टर ड्राइभारा जोंनि दुश्मनसो मानो होनोब्ला बिसोरो लामाजों फैलाय थांलाय खालामनानै लासैबो सालाया आरो बिराद हाद्रिखौ फुंखायो मा बखिदों ट्रेक्टर ड्राइभार नाङा जोंनो साइकेल ड्राइभारखौनो लागोन नांगौबा थम ड्राइभारखौसो लागोन आंहा सासेया थम ड्राइभार लायोनो आङो माबा साइकेल ड्राइभारखौ खुरैजों लोंनायजों उदै बुंखासिगोन गोथावथार जादों फिथाइयाबो हाफ टाइम आरो खैथा जाखोमोनथाय टाइमा मबाइलानो दहाय थलसआव गोलैलांखादों गावनिबा मोजां Đây guys, Builan rủ dưng không dần lên kìa mày. Chú hãy Builan rủ mình đừng mình ná. Builan rủ mình sẽ vào mày để. Đã dàn thế này kìa hơi mua Builan thè lên. दा जोंहा हा खोनो नागिरदों आरो ना ओंखायनो आइया गेटखौ खुलिनानै दोनबाय सराय मा गेट होनोमोनलाय बेखौ लहानि गेटखौहाय खुलिना दोनबाय आरो ना हा ट्रेक्टर थाम बिहरदों आरो आङो माबा न' लिरनो होननानै न' लिरनोबो नांगौ नालाय बेनो दा ट्रेक्टरा लायगासिनो ओमफ्राय बिसोरो बैथिं गारहैदों आरो जा हाद्रि गुफुङोना गाइस साननोनो हाखाया जोंहानाव आं दहाय जि दै लखबदोंमोन ओमफ्राय दै लखबबाबो गैया अबस्था दाख्लैयो नै बे खन्द'आवहाय माबा गारखांबाय आरो बे खन्द'आवहाय प्लास्टिक गारखांबाय होमबाबो हायानो मोलोमनोबो थोआसै ओमफ्राय दा ट्रेक्टरथामल' बिहरदों आरो उनावहाय खोगोन नैयाव ट्रेक्टरसे होनोसै ओमफ्राय सिलायाव ट्रेक्टरसे होनोसै आरो ना दा हा समान खालामग्राबो मानसि गैया नालाय आंनिसो फाला जाहैयो नै जा पाउडार खायो भगवान কি হবে এনেকুৱা হলে इथिंबो गुफुंदों थानोनो जायगायानो गैया मा जानांगौ बिदिबालाय